जा देरसिना मास्टार मावोमोन रिटायार जाबाय आंनि आफाखौ न'खरखौ नायनायनि दायित्वआ बेनावनो जोबदा आं टाइम टु टाइम सापर्टल' खालामहरो जेब्ला बिपद जायो नांगौ जायो नाथाय दिनैनि दिनखौ आङो गोदान जेनेरेसननो खावलायनो लुबैनाया बेनो जे थैजासिम बिमा बिफाखौ नायनायनि बिबाना फिसाफोरनिनो गुबुननि नङा दा आफानि मुङा हरकेश्वर ब्रह्मनो आरो आफानि फंबाया बर' थुनलाइ आफादनिनो आगुनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म आरो जोङो साथाम फिसा दङ बिदा फंबाय फुलुंसु ब्रह्म पुतुल चन्द्र ब्रह्म बे आंनि देरसिन बे मास्टार मावोमोन रिटायार जाबाय आरो दा बिनानाव दङ सालाकाथिथिं हाबा जाबाय दा आदाजों बाजैजों बे न'आव थायो आफाखौ नायो आदा साथाम फिसा दङ सासे इउनिभारसिटियाव फरायगासिनो दं आरो जोङो माने क'क्राझाराव थायो आंनि मिसेस जसना ब्रह्म क'क्राझाराव आरो फिसाजोआबो दिनै स्कुल दङखाय स्कुलखौबो गारनानै फैनो हायाखिसै आख' फाख' जानानै थ' जोंनि न'खरा खुब गिदिर नङा आरो आफाहा बिदा फंबाय बेबायदि सानैल'खा खिन्थु बिदा फंबायनि फिसा बिदा फंबाय खाथि खालायाव माखासे न'खर दं आरो गामिफ्रा एसे बिदिनो संख्या जोनो सुबुं अनजिमाफ्रा खमायलांगासिनो दं खारन गामिनि मानसिफ्रा टाउनाव खारलांबाय थानाय थेवब्लाबो बे गामियाव जोंनि गामियाव दा एसेबां खमायलाङाखै दाबो गामियावनो थायो बहुद मानसियानो नागारथ'वाखै आरो लासै लासै बे गामिखौनो टाउन बादि मोनसे परिबेसाव जों जुदि डेभेलप खालामलांनो हायोबा रावबो गामि गारनांगौ मास देर मास बिदिनि गेजेराव खनसे फैयो 3 मास गाहामजों दिनै फैनाया मोनसे दस्रा मोनसे फिलिं होयो आरो इमसनेल जे बिमा बिफाखौ सिबिनो होननानै आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बयखौबो मोनसे खावलायदोंमोन कर्मचारिफोरखौबो मन्थ्रिफोरखौबो दिनै बे हिसाबै आङो फैदों आरो आफानि अबस्थाया खुब मोजां नङा माने दाखालिसो डिसेन्ट्रि जादोंमोन 20 दिनसो सिगां 15-20 दिनसो सिगां बेनिफ्राय ट्रिटमेन्ट लाबाय थादों गाव हारसिं दा बारा मोजाङै सिखारनोबो हाया थाबायनोबो हाया जोबोद डिसिप्लिन मानसि बियो गोख्रों उइल पावारनि मानसि गावनि गाननाय गामसा गस्ला सि जोम गावनो सुजोबोमोन आरो न' बां गावनो सिबो थोरसि लथा गावनो माबायो बारियाव मैगं आबाद मावो बे देहाया बे अबस्थायाव फैनायनि उनाव दिनैहाय बियो गोग्लैसोनानै दङ आं आसा खालामो बिथाङा माने आंनि आफाया माने मोजाङाव फैफिनगोन आरो सिकित्साबो सोलिबाय थादों दा ट्रिटमेन्टबो गामियाव बिनिफ्राय बारायसिननाय मानसि गैया दा आरो मालाबा गावबुरा जानानै बहुद गोबाव बोसोर गामिखौबो सालायबोबाय न'खरखौबो स्ट्रिक्ट डिसिप्लिनजोंनो बियो सालायबोदों बे जौ लोंफेराखै जिबनाव निसा बुस्थु जाफेराखै प्राय 90 बोसोर खाथि खाला थांबाय आरो बेबायदि स्ट्रिक्ट डिसिप्लिनजों सोलिनायखायनो जों साथाम फिसाफोर दङ सानै बिदा फंबाय आरो बिनानाव सासे जों गासिबो मानसि जाजोब्बाय गावनि आथिङाव जों गसंनो हाजोब्बाय दिनै बियो बे आंनि आफानिनो दान लोगोसेयैनो आङो गोदान जोलैफोरखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बिमा बिफाफ्रा जों गोबां समाव बिमा बिफाफोरखौ थोंजोङै नायनो हाया जानो हागौ दै लोंग्रोनो नाथाय बिमा बिफाया जाहाथे खस्थ' मोना अबहेलित जाया नेवसिगार जानाय जाया जों बेखौ नोजोर होनांगौ रावबो फिसा फिसौफ्रा बिमा बिफाखौ बेबायदि आनिथानियाव दोननो नाङा बिमा बिफाखौ सिबिनायानो भगबानखौ सिबिनाय होननानै बुंदों जिहेतु जों बेबायदि राहाखौ खालामनांगौ आरो गाव थोंजोङै नायनो हायाबाबो बिमा बिफाया जाहाथे खस्थ' जाया आरो जेराव हायो जों थोंजोङै नायनो नाजानांगौ दा बेफोर गासैखौबो लाजोबनानैनो मोनसे बेबायदि महान मोनसे पदकेप बियो आरो जों साख्रि मावनाय बा बिजनेस मावनाय गासिबो फिसा फिसौफ्रा जाहाथे बेबायदिनो बिमा बिफाखौ जेसेबां हायो आंबो नाजायो खबर लानो खिन्थु आंनि दासिमबो बिबो मोजां दं उरख'गोराबो दङ मोजाङैनो ओमफ्राय जोंहा फुथुल ब्रह्म बेबो रिटायार जाबाय फुथुल माने आरो फुलुंसु होनना बुङो आरो फुलुंसु ब्रह्म बे रिटायार जाबाय ओमफ्राय बे बिसि
सन्दना ब्रह्म बेबो रिटायार जाबाय आयं नोंना बैसोआ बेसे आंनिया 80-90 बोसोराव थांफ्रामबायना गोदोनि मोनसे लिरनानैबो दोननो रोङा नालाय बेबायदिनो थाङो आरो गोबाव बोसोर औ आङो